खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTR गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदियै BTRनि सिङाव गासै गं 125 गोजौ फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो दाबि खालामदों दुलाराय BTC सोरखारि नङै गोजौ फरायसालि फोरोंगिरि गौथुमा क'क्राझार सहरनि थेङाफारा अलंबार सोरखारि नङै गोजौ फरायसालियाव दुलाराय BTC सोरखारि नङै गोजौ फरायसालि फोरोंगिरि गौथुमा मोनसे सावरायमेल खुंदोंमोन बेनिफ्राय बिथांमोनहा फोरमायथिदों दि थांनाय 25 निफ्राय 30 बोसोरनिफ्रायनो दान बान्था मोनालासे बिथांमोनहा फोरोंगिरि महरै साख्रि मावबोगासिनो दङ बिथांमोननि फोरोंनायजोंनो सोरबा डक्टर इन्जिनियार प्रफेसर जालांबाय नाथाय सोरखारा दासिमबो बिथांमोननि फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होआखै आरो बे सोरखारनि गोसो गैयैनि थाखायनो जादों बेफोर जेंनाखौ सुस्रांनो गोसो होयोमोनब्ला दिनैसिम प्रभिन्सियेलाइज जासिगौमोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा लोगोसे आसाम सोरखारा 1 लाखनो साख्रि होनायनि खोथा होनायावबो बिथांमोननि प्रभिन्सियेलाइज जायै फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरा थिसनलाइ मोनखानाय नङा होननानैबो आसा खालामनो हायो होननानैबो दुखु फोरमायथिबावो बिथांमोनहा बेनिखायनो BTR गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदि BTRनि सोरखारि नङै गासैबो फरायसालि आरो BTRनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाखौ BTC सोरखारा सुफुंनानै होगोन होननानै आसा खालामदों बिथांमोनहा जायनाखि प्रमद बर' बिथाङाबो गोहोआव फैयोब्ला BTR गोरोबथायाव थानाय दफा बायदियै सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनायनि खोथा होखादोंमोन बेनिखायनो फैगौ 4 दाननि गेजेरावनो बिथांमोननि जेंनाखौ आसाम सोरखारजों सावरायलायनानै सुस्रांनानै होनो थाखाय प्रमद बर' बिथांखौ खावलायहरदों बिथांमोनहा लोगोसे जाहाथे BTR गोरोबथानि दफाफोरा दफा बायदियैल' जानानै थाया बेनि सायावबो नोजोर होनो खावलायदों मख'नो गोनांदि फोरमायथिनाय बायदिब्ला दुलाराय BTC सोरखारि नङै गोजौ फरायसालियाव गासै सा 1250 फोरोंगिरिफोर दङ गोजोनथाव खौरां आसामनि सानै इन्टारनेशनेल खेला गेलेगिरिफोरनो साख्रि होनो थाखाय आसाम केबिनेटआव थांखि लाबाय सानैबो बर'नि आंगो फिसा सासेया इन्टारनेशनेल बक्सिं चेम्पियन जमुना बर' आरो गुबुन सासेया इन्टारनेशनेल आर्चारि चेम्पियन सन्जय बर' सानैनोबो आबगारि एबा एक्साइज बिफाननि इन्सपेक्टर महरै साख्रिनि थिसनथाइ होनो थाखाय आसाम केबिनेटआ थांखि लाबाय आरो बिथांमोननो फैगौ 3 सेप्तेम्बर अभिरुचि गेलेनाय सानाव साख्रिनि थिसन बिलाइखौ गथायगोन इन्टारनेशनेल बक्सिं चेम्पियन जमुना बर'आ देरहासारनो हानाय माखासे मेडेलफोरा जाहैबाय 2019 मायथाइयाव रासियानि उलान उदेआव जानाय एबा वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादोंमोन गुवाहाटीआव जानाय 2nd इन्डिया अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन आरो इस्ट नुसा टेंगारानि लाबुआन बाजौआव जानाय 23थि प्रेसिडेन्ट्स काप 2019 बक्सिं इन्टारनेशनेल अपेन टुर्नामेन्टआव सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन जमुना बर' बिथांनि अनगायैबो बोरला गावगिरि सन्जय बर' बिथाङाबो गोबां मेडेल देरहासारनो हादोंमोन बिथांमोन सानैखौ साख्रियाव थिसनथाइ होनायनि थांखि लानायनि अनगायैबो आसामनि केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों जेरै राजीव गान्धी अरां नेशनेल पार्कनि मुंखौ सोलायनानै अरां नेशनेल पार्क दोनबाय COVID-19नि समाव डिसिफोरा COVID-19 खौ सामलायनो थाखाय जि खरसा खालामदोंमोन बेनि थाखाय आसाम केबिनेटआ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि डिसिफोरनि थाखाय 660 कौटि रांखौ सेंसन खालामबाय बेनि अनगायैबो प्रार्थना बिथांखिनि गेजेरजों आसाम केबिनेटआ COVID-19 जों जिउ गोमानांनाय 6.5 रोजा नखरनि सुबुंफोरनो 1 लाख रां होनो थाखाय थांखि लाबाय आरो बे रांखौ मोनफ्रोमबो जिल्लानि गार्जेन मिनिस्टारफोरा महात्मा गान्धीनि जोनोम सान 2 अक्ट'बराव राननानै होगोन नाथाय बेफोर मुलाम्फाफोरखौ जायफोरनि नखरनिया सोरखारि साख्रि मावनायनिफ्राय दान बान्था मोनो एबा पेन्सन मोनो बिथांमोनहा मोननो हानाय नङा बिनि अनगायैबो केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों आरो बेफोर गासैबो थांखिफोरखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि मासि सामलायनायावनो लानाय जादों धेमाजियाव श्रीकृष्ण जन्माष्टमीनि फुजा होनायनि बुध जानानै गोबां सुबुंफोरानो बेरामाव गोग्लैनो गोनां जादों धेमाजि जिल्लानि सिमेन्सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय लख्लुं मिसिं गामियाव थांनाय मंगलबारखालि श्रीकृष्ण जन्माष्टमीनि फुजा होनायाव बुध जानानै सा 83निबो बांसिन सुबुंफोरा बेरामाव गोग्लैनो गोनां जादों बे जाथायखौ खौरां मोननानै देकाफाम PHCनिफ्राय सिसुकान्त पायां बिथांनि दैदेननायाव मोनसे हान्जाया थांनानै नुजाथिहैदों आरो जानाय आदाराव बिस मोनजानायनि थाखायनो बेबायदि जाथाया जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे बिथांमोनखौ फाहामथायबो होदों आरो सा 20निफ्राय 25सोआ गाज्रियैनो लोमजादों बेनिखायनो बिथांमोननो सेलाइन होनानै नोजोराव लाखिबाय थानाय खामानिया जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिदों
फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय मंगलबाराव कृष्णनि जन्माष्टमीयाव समखं मिसिं नामघराव जायफोर प्रसाद जादोंमोन बिथांमोनहानो बेबायदि बेरामाव गोग्लैदों। बेनिखायनो बुट जानायनि थाखायनो बेबायदि जानायनि सन्देह खालामदों आरो बे बुटखौ बबे दखाननिफ्राय लाबोनाय जादोंमोन बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथिदों देकाफाम PHC देहा फाहामसालिनि सासे डक्टरा। BTRनि दफायाव थानाय बायदियै BTC सोरखारा 5,000 लाइमोनफोरनो सोरखारि साख्रि होगोन बे खोथाखौ बुंथिदों EM दावबायसा बर' बिथाङा। BTR गोरोबथानि दफा बायदियै लाइमोनफोरखौ प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनो थाखाय मैया भेरगाव साब डिभिजनाव थानाय KK बर'आ हिन्जावसा गेजेर फरायसालियाव बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव BTCनि EM दावबायसा बर' बिथांजों लोगोसे रिक्रुटमेन्ट सामलायगिरि आफादनि क'र्डिनेटर उत्तम बर' लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि लहित चन्द्र बर', गाहाय नेहाथारि निजोमसा बर' आरो बिथांमोननि अनगायैबो UPPLनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै EM दावबायसा बर' बिथाङा फोरमायथियो दि बे ट्रेनिं होनाय हाबाफारिया BTR ओनसोलनि मोनब्रै जिल्लायाव 2 दानसिम थागोन जाहाथे लाइमोनफोरा रिटेन टेस्ट आरो फिजिकेल टेस्टआव मोजाङैनो ट्रेनिं मोननो हानानै पेरामिलिटारि फर्स जेरै BSF, CISF, SSB, ITBP, CRPF लोगोसे आसाम पुलिस बेफोराव गोरलैयैनो थिसनजानो हायो। बेनि थाखाय ट्रेनिं होनाया जादों आरो BTR गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै 5,000 लाइमोनफोरखौ पेरामिलिटारि आरो आसाम पुलिसाव थिसननायनि खोथा दङ। बेनिखायनो BTC सोरखारा मोनसे कमिटि दानानै BTRनि मोनब्रै जिल्लायाव गुबुन गुबुन ट्रेनिं सेन्टारफोरखौ बानायनानै ट्रेनिं होनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों EM दावबायसा बर' बिथाङा। रायजोआव COVID-19नि थाखाय गोदान SOP ओंखारबाय। SOPनि गाइडलाइन्सफोरा जाहैबाय फारियै कार्फिउनि समखौ मोनानि 9 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम खालामबाय। गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोरा गावगाबागाव मावख'नि सम मथेनो गेवगोन नाथाय मोनानि 8 रिंगायाव बन्द जाजोबनो नांगोन। गासै फालांगियारि फसंथान, दखान, धाबा, हटेल, रेस्टुरेन्ट बायदिफोराबो मोनानि 8 रिंगासिम गेवनाय थागोन। बेफोरनि अनगायैबो HS फाइनाल इयार, ग्रेजुवेट फाइनाल इयार, पस्ट ग्रेजुवेट फाइनाल इयार, GNM, नार्सिं कर्स आरो टेकनिकेल इनस्टिटिउसनफोरनि थाखाय अफलाइन फोरोंथाय होनायनि गनायथि होबाय। नाथाय फरायसाफोरा COVID-19नि मोनसे द'ज भेक्सिन लानाय जाथारनो नांगोन। जायफोर फरायसाफोरा 18 बोसोरनि उन्दैसिन बिथांमोनहा भेक्सिन लायालासे अफलाइन क्लासखौ खालामनो हागोन। फोरोंथाय होनाया 6 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनगोन आरो मोनसे थाखो खथायाव सा 30 फरायसाफोरखौल' फोरोंथाय होनो गनायथि होदों। फरायसालि बेखेवनायनि सिगां बृहस्पतिबार, शुक्रबार आरो सनिबार बे सानथामाव भेक्सिन होनाय हाबाफारिखौ लादों। सोरबा जुदि फोरोंगिरिया भेक्सिन लायाखैबा बे सानथामनि गेजेराव भेक्सिनखौ लाथारनो नांगोन। HS फाइनाल इयार, ग्रेजुवेट फाइनाल इयार आरो पस्ट ग्रेजुवेट फाइनाल इयारनि फरायसाफोरा हस्टेलाव थानोब्ला मोन्नैबो द'जनि COVID-19 भेक्सिनखौ लानाय जाथारनो नांगोन। बेफोरनि अनगायैबो हान्थामेलानि बेलायाव सिगांनि समाव गंसे बाइकआव 2 हौवाफोर गाखोनायनि गनायथि गैयामोन। दा गनायथि होबाय नाथाय COVID-19नि मोनसे द'ज भेक्सिन लानाय जाथारनो नांगोन। जिल्लानि सिङावनो खारग्रा पेसेन्जार ट्रेन्सपर्ट आरो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम खारग्रा हान्थामेलाफोरखौ 100% दावबायारिफोरखौ लानानै खारनो गनायथि होबाय। नाथाय गासैबो COVID-19नि मोनसे द'ज भेक्सिन लानाय जाथारनो नांगोन। रावबो दावबायारिया गारिनि सिङाव गसंनानै थांनो मोननाय नङा, नङाब्ला गोबां जुरिमाना होनो गोनां जागोन। लोगोसे ड्राइभारनि लाइसेन्स आरो गारिनि रेजिस्ट्रेसनखौबो दाननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे आसामनि बाहेरानिफ्राय फ्लाइट, ट्रेन आरो लामाजों फैनाय दावबायारिफोरा COVID-19 भेक्सिननि मोन्नैबो द'ज लानायब्ला आसाम सौफैनानै एयारपर्ट, रेलवे स्टेशन, बर्डारफोराव आर्टिफिसियेल टेस्ट खालामनो गोनांथि गैला आरो जायफोरा मोनसेल' COVID-19 भेक्सिननि द'ज लादों नङाब्ला सोरबाया मोनसेबो द'ज लायाखैबा एबा मोन्नैबो भेक्सिन लानायनि उनावबो सिम्पटम नुजादोंब्ला बिथाङा COVID-19नि आर्टिफिसियेल टेस्ट खालामनो नांथारगोन आरो बेनि रांखौ गावनो होनो नांगोन। टेस्ट खालामनायनि बेसेना 250 रां। बेफोरनि अनगायैबो सप्ताहिक हाथाय बाजारखौ शिफ्ट वाइसआव 6 घन्टायै बेखेवनो गनायथि होबाय। बबे हाथाया माब्ला खुलि जागोन बेखौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना थांखि लागोन। रायजोआव खनले खनले मानसि लांखारनाय जाथाय। रङिया रेलवे स्टेशनाव गोबां खेब मानसि लांखारग्राखौ हमनो हानाय जादों आरो गोबां लांखारजानो नागिरनायफोरखौबो रैखा खालामनो हानाय जादों। थिग बेबायदिनो रङिया रेलवे स्टेशनाव सासे लांखारग्रा आरो 3 लांखारजानो नागिरग्राखौ हमनो हादों। SSBनि इन्सपेक्टर अलक कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे सुलुंनि सायाव बिथा खालामनानै SSB रङियानि 24 बेटेलियन
आरो रङिया रेलवे प्रटेक्शन फर्सनि गोख्रों सिग्रोमनायावनो साथाम लांखारजानो नागिरनायफोरखौ रैखा खालामनो हादों। साथामनि मादाव सासे आइजो, सासे उन्दै गथ'सा आरो सासे सिख्लासा। लांखारग्राया सोनाब बंगनि, मुङा गौतम सरकार, 35 बोसोर बैसोनि। दुथाङा मुम्बाइआव खामानि होगोन होननानै लांखारनो नाजादोंमोन। दुथांनि हेंथा दा क्रिमिनेल केस होनाय जाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय जुन दाननिफ्राय दासिम रङिया रेलवे स्टेशनाव लांखारजानो नागिरनाय सा 50खौ रैखा खालामनो हादों आरो लांखारग्रा सा 9खौ हमनो हादों। दुर्गा फुजानि सिगां सिगां कभिड-19नि गासैबो नेमखान्थिखौ बोखारनानै होयोब्ला आसामाव ISIS उदखारिफोरा गाग्लोबनो हागौ। बे खोथाखौ बुंथिदों आसामनि हिन्दु युवा छात्र परिषदआ। बिथांमोनहा बुंथिदों दि नेशनेल एजेन्सि जेरै CBI, NIA बिथांमोनहा केरालानिफ्राय गोबां सुबुंफोरा ISIS जों ट्रेनिं लागासिनो दङ होननानै फोरमायथिदों। नाथाय केरालानिफ्रायल' नङा, भारतनि गोबां रायजोनिफ्रायनो ISIS उदखारिजों ट्रेनिं लाहैदों आरो बेयाव आसाम रायजोनिफ्रायबो खमैबो सा 300सोआ ISIS उदखारिजों ट्रेनिं लाहैदों होननानै फोरमायथिदों आसामनि हिन्दु युवा छात्र परिषदनि सोद्रोमाया। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि ट्रेनिं लानाय हाबाफारिया दा जोब्बाय, नाथाय कभिड-19नि थाखाय माखासे नेमखान्थि फोसावनायनि थाखायसो भारताव हाबफैनो खाबु मोनाखै। कभिड-19नि नेमखान्थिखौ बोखारनानै होयोब्लानो बांलादेश आरो पाकिस्तान हादराव हाथियार लायालासे सरासनस्रा सुबुं बायदियै जाफ्लानानै हाबफैग्रोगोन। बेनि उनाव भारतनि गुबुन गुबुन रायजोआव हाबनानै गावसोरनि स्लिपार सेल जेरै गेरेज एबा हटेलफोराव खामानि मावग्रा जानानै थाफ्लानायफोरखौ एक्टिभ खालामफैगोन होननानै फोरमायथिबावो। लोगोसे आसामाव ISIS उदखारिफोरा नोजोर होनायनि जाहोनखौ बिथांमोनहा होदों दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे गोख्रों थांखि लानायनि थाखाय। आसामाव ISIS उदखारिफोरखौ मदद होनो थाखायबो आसामनि माखासे धोनि सुबुंफोराबो राजि होननानै फोरमायथिबावदों आसामनि हिन्दु युवा छात्र परिषदआ। बेनिखायनो सोरखार आरो नेशनेल एजेन्सिफोरखौ खौरांगिरिनि गेजेरजों सांग्रां जानानै थानो थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा। कभिड-19 भेक्सिननि मोननै ड'ज लाखांनायनि उनावबो कभिड-19 पजिटिभ मोनबाय बलिउडनि मुंदांखा करिय'ग्राफार आरो डाइरेक्टर फराह खान बिथांनाव। बिथाङा फोरमायथिदों दि बिथाङा कभिड-19नि मोननैबो ड'जनि भेक्सिनखौ लाबायमोन। लोगोसे जायजों बिथाङा खामानि मावफादोंमोन बिथांमोनहाबो गासैबो कभिड-19नि मोननै ड'ज भेक्सिनखौ लाबायमोन, जायनि थाखाय गावनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायखौ सोमोनाय फोरमायथिदों फराह खान बिथाङा। लोगोसे बिथाङा गावजों जाय लोगो हमदोंमोन बिथांमोनखौ कभिड-19 टेस्ट खालामनो थाखायबो बोसोन होदों। मख'नो गोनांदि फराह खान बिथाङा रियेलिटी टिभि श' जी कमेडि श'नि शुटिं खालामगासिनो दंमोन, जेराव बिथाङा जाज जादोंमोन। दा बिथांनि देहाया मोजां जाजासिम मिका सिं बिथाङा जाज जासिगोन। बिनि अनगायैबो सनि टिभिआव जानाय सुपार डान्सार 4आवबो आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन फराह खान बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।